दा जोङो नुदों बुद्दिराम बसुमतारिया एबसुनि बिबान लाबोनानै एबसुआव बेसे नोङो आलादा रायजोनि सोमावसारनायाव बेसे बारसोमबोखो, नोङो गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय मा मा हाबा मावखो बेखौ जों नुदों बुद्दिराम बसुमतारि बिथांखौ। बिथाङा खालि लिडारशिपल' लुगैनानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंनायखौ जोंबो डेलिगेट हलाव नुबोदों बिथांनिखौ। बेखायनो बिथांनि जि बोसोनल' होनो लुगैनाय, लिडारशिपनिल' लानो नागिरनाय बेखौ जों नुबोदों। आरो बिनि जि इलिगेसनफोर बेखौबो जोङो बयबो समाजा नुदों, बर' समाजा। बिथाङा जेल जादों इलिगेल खामानिनि थाखाय। बिथाङा सासे सेल्फिश दैदेनगिरि होननानै जोङो बुंनो हायो। 13 जानुवारि 2025 इं अक्ट'आव बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर आन्सलिक एबसुनि मोनसे मेलाव बाहागो लानानै एबसुनि बारग' नेहाथारि बुद्दिराम बसुमतारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदिसिना बाथ्रा बुंनाय आरो बिटिआर एकर्डखौ सोंखारिनाय बे खौरांखौ मोननाय जादों। दा बेखौ लानानै दिनै नोंथांमोनखौ हांख्रायनानै जोङो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव बे प्रेस मिटखौ हांख्रायनाय जादों। बिथाङा बुंदों एबसुखौ पलिटिक्सनिफ्राय फ्रि खालामनांगौ। दिनैनि एबसुखौ पलिटिक्स खालामो, बे माखासे बाथ्रा बेखौ जोङो बुंनाय खोनादों। बेखायनो जोङो बिथांखौ सोंखारिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबा बेबायदि राजखान्थि आफादजों लोब्बा थानानै बा राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामबोआखै। बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै राजखान्थि खालामबोदों। आरो जोङो नंगौ इलेक्सनफोराव बाहागो लाफैदों, नाथाय जोङो बेवहाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव जोङो जोंनि जे हाबाफारि, एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो फैफिनदों। दा बिथाङा जोंखौ एबसुखौ राजखान्थि आफाद बायदि बुंनायखौ जोङो हमनो हादों। बिनि उनाव बिथाङा बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि बड'लेण्ड सोमावसारनायनि टेसिस, बेखौ दिनैनि एबसुआ बावबाय, बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों खोनादों। दायो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि टेसिसखौ लानानैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो सिमां नुदोंमोन, बे बड'फानि सिमांखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जोंनि सोलोंथाइ, समाज, रांखान्थि गासैबो बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। हयथ' बिथाङा नुवाखै, बुद्दिराम बसुमतारि बिथाङा। बेखायनो जोङो बिथांखौ सोंखारिदों। लोगोसे बिथाङा बुंदों निउ जेनेरेसननो स्पेस हगारना होनांगौ। दा बिथाङा पलिटिक्सनिफ्राय फ्रि खालामनानै निउ जेनेरेसननो स्पेस हगारनो थाखाय मिडियानि गेजेरजों बुंनायखौ जों खोनादों। दा जोङो एबसुआव गासिबो थाखोनि मावथि दङ। बेवहाय गोदान जेनेरेसनबो दङ, दिनैहाय एक्सपिरियेन्स गोनां दैदेनगिरिफोर दङ। दा दिनै दिपेन बर'आबो दिनैनि निउ जेनेरेसनखौ गासैखौबो लाफानानै हाबा मावगासिनो दङ। दा बुंदों बिथाङा निउ फेसनि दैदेनगिरि लाबोनानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ लांफिननांगौ। दा बड'लेण्ड सोदोबखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो गाराखै। जिहेथु बिटिआर गोरोबथा जाबाय, एनडिएफबिनि मुभमेन्टखौ मान होनानै बिटिआर गोरोबथा खालामबाय, बेवहाय एबसुआबो सागान होफाबाय। नाथाय बेवहाय बड'लेण्ड आलादा रायजो बेनि जि हाबाफारि टेसिस, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो गाराखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आल्टिमेट गल, बेयो बड'लेण्डआनो। दा बेवहाय बिटिआर गोरोबथा जानाया दिनै 5 बोसोरल' जादों हिसाबै जोङो बे एकर्डखौ मावफुंनायनि माखासे समखौ जोङो नेनांगोन। दिनैहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय स्टेट जोंनि बिटिसिआव काउन्सिलाव जे फान्डेड बे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जानांगौ, बेयो दिनै जानायनि लामायाव। बेबायदिनो माखासे दफाफोरा मावफुंजाबाय। दिनैहाय सिमा बारायनांगौ, गहपुर लोगोसे बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलुगुरिसिम सिमा बारायगोन। बिनि उनाव 40थानिफ्राय 60था समस्ति बारायनांगौ। बिनि उनाव जोंनि रिजन, बे रिजना कमप्लिट जागोन। आरो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि 60था गामिखौ सोसननानै दिनै सोसननाय खामानिया सोलिगासिनो दङ। आरो बियो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों बेखौ सरजाबनानै बिनि अफिसियेल खामानि मावनाया सोलिगासिनो दङ।
बेखायनो बिथाङा बेबायदि एबसुखौ पलिटिकेल गाब होनाय, राजखान्थियारि गाब होनाय आरो दिनैनि एबसुखौ सोंखारिनाय बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, दिनै दिपेन बर' दैदेननाय एबसुआ बड'फानि लिगेसि, सिगांनि एबसुनि दैदेनगिरिफोरनि जि हाबा मावनाय बेखौ सिगाङाव दोननानैनो एबसुनि संबिजिर बायदियै जोङो हाबा मावबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो हाबा मावबोगासिनो दङ। एबसुनि संबिजिराव दङ बर' हारिनि राजखान्थियारि थासारिखौ नायनानै बेवहाय थोंजोङै राजखान्थियाव आखाइ होनो हागोन होननाय मोनसे क्लज बेवहाय संबिजिराव दङ, थांखि आरो नोजोराव। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गेजेराव गुलाय गुजाय थासारिफोरखौ जुदि नुयोब्ला जों बेयाव पलिटिक्सआवबो आखाइ होदों। नाथाय बे नङादि जोङो पलिटिकेल पार्टि जाबाय। बेखायनो जों बेबायदि एबसुखौ राजखान्थियारि महर होनो नाजानाय निफ्राय गोजानाव थानांगौ। बुद्दिराम बसुमतारी बिथाङा, दा जोङो नुदों बुद्दिराम बसुमतारीया एबसुनि बिबान लाबोनानै एबसुआव बेसे नोङो आलादा रायजोनि सोमावसारनायाव बेसे बारसोमबोखो, नोङो गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय मा मा हाबा मावखो बेखौ जों नुदों बुद्दिराम बसुमतारी बिथांखौ। बिथाङा खालि लिडारशिपल' लुगैनानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंनायखौ जोंबो डेलिगेट हलाव नुबोदों बिथांनिखौ। बेखायनो बिथांनि जि बोसोनल' होनो लुगैनाय, लिडारशिपनिल' लानो नागिरनाय बेखौ जों नुबोदों। आरो बिनि जि इलिगेसनफोर बेखौबो जोङो बयबो समाजा नुदों, बर' समाजा। बिथाङा जेल जादों इलिगेल खामानिनि थाखाय। बिथाङा सासे सेल्फिश दैदेनगिरि होननानै जोङो बुंनो हायो। दा बेखायनो बिथांखौ खावलायबाय बुद्दिराम बसुमतारीखौ जाहाथे एबसुखौ सोंखारिनाय, एबसुखौ राजखान्थि गाब होनाय बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा, जोंनि बर' फरायसाफोरखौ लांनो थाखाय दिनै जोङो सोलोंथाइ फारसे खामानि मावगासिनो दङ। जोंनि समाजखौ गोग्गो समाज दानो थाखाय जोङो गोबांथार हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ। लोगोसे जोंनि गासैबो बिथिं, रांखान्थि, समाजखान्थि बिथिंखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि हिसाबै मोनसे सागानगिरि हिसाबै जोङो बेखौ मावफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो बियो दिनैहाय जे रावनिबो राजखान्थि हान्जानि सिङाव थायालाबानो बा रावजोंबो बेबायदि राजखान्थि हान्जाजों जलाय सिखारलाय खालामालाबानो जोङो जोंनि एबसुनि जि थांखि आरो नोजोर बेखौ सिगाङाव दोननानै खामानि मावगासिनो दङ। दा बिथाङा मोनसे एबसुनि मिथिङाव थांनानैनो, गहपुर आन्सलिकनि मिथिङाव थांनानैनो एबसुनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिखौ सोंखारिनाय बे बिथांनिया गनायथाव नङा। दिनै बेखायनो जोङो बिथांखौ निमाहा बिफिननो थाखाय खावलायदों। एबसुखौ बोसोन होनोबा नोंथाङा मोजाङै बोसोन होनांगोन, मा मा हाबाफारि लानांगौ। नाथाय बेखौ नेगेटिभ नोजोरजों नायनानै जोंखौ पलिटिकेल मोनसे गाब होनानै एबसुखौ पलिटिकेलाइज खालामनानै जुदि जोंखौ बोसोन होनो नागिरदोंबा बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय एबसुआ हारिनि गासैबो बिथिंखौ लानानै जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जि मोन्थोर थां आरो थांनानै थानो हो, बे मोन्थोरखौ लानानै दिनै बर' रायजो राजाफोरनि थाखाय, मेगन नुयै गोरिब गुन्द्रा बर'फोरनि थाखाय जोङो लामा दिन्थिनो गोबांथार हाबाफारिफोर लादों। सोलोंथाइ, समाज, रांखान्थि गासैबो बिथिङाव। दा बिथाङा हयथ' बैफोर हाबा मावनायखौ नुवाखै। दा बेनिखायनो बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनादों। दा बेनिखायनो जोङो खावलायबाय आरो गोख्रोङै सोंखारिदों बिथांखौ बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय। आरो खावलायबाय इयुनाव जाहाथे बेबायदि बुद्दिराम बसुमतारीनि खुगानिफ्राय एबसुनि बारग' दैदेनगिरि होननानै लायो गावखौ, एक्स एबसु होननानै, जाहाथे एबसुखौ सोंखारिनाय बाथ्रा ओंखारा। बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुद्दिराम बसुमतारीखौ खावलायहरबाय।